सोलिगासिनो आरो जाय शुटिंआ 1 2 3 4 लागासिनो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गावसो ओंखारगोन औ देलाय ओंखारनो हादा ग्रोम ग्रोमा ग्रोम खाम दफाजों फागुन दाननि सोमलि बिबार बायदि बैसागु बोथोरनि बिबार बेसेदि समायना नोंनि महरा आयो सना नों बर' सिखोला खारदो फागुन दाननि सोमलि बिबार बायदि बैसागु बोथोरनि बिलाइ गोरलै बायदि 1 2 3 4 बेसेदि समायना नोंनि महरा आयो सना नों बर' सिखोला दायो जों गुबुन मोनसे लकेसनाव थांगासिनो दं माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' नायलांबाय थादो नै माखासे सफैना दङ माला माला सफैगौ फात्ता गैया आरो जोङो मोनथिया माला माला फैना दं जेबो फात्ता गैया आरो बिसोरखौ दा जों फैबाय दासो मोनफैबाय आरो बिसोरखौ नुफैबाय नैबा गांलाब गांलाब दा मोनफैबाय आरो दा नैबेयावनो जागोन सुदा नैबेयावनोहाय बेयाव जासिगोन
dah angkat soi. The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device. Hey, sih. Pagun Danni samle kuda badi Bwisagu Bhaothina bilai kuli badi. Foul. Đầu của là xe này. Khả cho thang xe. Moria. Để bật cái thang đây. Moria hit. Bwisagu Bhaothina gosi khusi hai dandi sarang gadini puiteli jenghabu sirja sifung gram grama gram khan dang dong boibo gosa gorbajan. Sirja Sifung ni resumi dan kazan baidin glai masadwan naizan. Puiteli jenghabu Bwisagu Bhaothina gosi khusi hai dandi sarang gadini. Dede haya dazan habu sona. Bwisagu Bhaothina. Hey, four. Sirja Sifung ni resumi dan kazan baidin glai masadwan naizan. Nah, harus nanggu. Puiteli jenghabu Bwisagu Bhaothina gosi khusi hai dandi sarang gadini. Dede haya dazan habu sona. Bwisagu Bhaothina khep se haila huina. Jobbtobai आरो ना दिनै जोब्बाय दा जोबथ'बाय ना एसे मिनिस्ट्रि हरदो the next मैया थांबाय दा नै गोदान फैलायबाय आरो बोरायलायबाय देलायदों नै माबा गाबखबदों होननायसो आदसा दाबो देलायखायाखै देलायगासिनो दङ ओरैजा फट' खेबजोबदों आरो
Tangta Sifung na ya. Dari ready jagasnya no. Translate. Kasan थांगासिनो लकेसनाव. मबाइला मावजोबोलै हाखर दङ बिरादनो. नायलांबाय थादों नोंथांमोना. बाराबो जा बार बारदों आराम थान्दानो थांगासिनो जों दा बै लकेसनाव ओरैबो फैगासिनो माखासे ओरैजाय सिनायहरनो नागिरा ज' नायलांबाय थादों नोंथांमोना दिनैहाय गुबुन दाबसे जायगायाव गुबुन मोनसे लकेसनाव फैबाय आरोना मैया मोनसे शुट जादोंमोन बेयो बिजनिथिं जादोंमोन चिराङावनो लकेसना बावनो ना Jayanta sing hang on Hi Hari rest lah tuh dengar na. Two, three, four. Kosong nangat hap, lapis mah kok, ekban, bau kadang sase, time nggak milih. One, two, three, four.
जोङो गुबुन मोनसे लकेशनाव फैबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय Pagun Danni samli bibar baidi Bwisagu bothorni bilai goरलै बायदि बेसेदि समायना नोंनि महरा आयो सना नों बर' सिखोला Bwisagu bothorni bilai goरलै बायदि बेसेदि समायना नोंनि महरा आयो सना नों बर' सिखोला Action बेसेदि समायना नोंनि महरा आयो सना नों बर' सिखोला सल'फोर दिनै भिडिअ एसेयावनो जोबथ'बाय आरो नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो बेजों लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुयो आरो जायफोर बिथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नुवाखै नोंथांमोना थांनानै नायनो हागोन दा बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होना दोनदों स' दिनै भिडिअ एसेयावनो जोबथ'बाय बाय बाय गोदान भिडिअ लोगो मोनगोन